खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी खुंगा गुथि जौ आरो फेग्रा बेसाद नागार सान फालिदों माथियादल गामिया क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि मंगलाजरा बेन्दोंआव थानाय माथियादल गामिया गोग्गो समाज आरो गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे गामि जौगाथायफोरखौ नोजोर बोनानै खुंगा गुथि जौ आरो फेग्रा बेसाद नागार सानखौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समनि 7 रिंगायाव जयग' होनायखौ मावफुंना होयो बाबुल चन्द्र ब्रह्म बिथाङा आरो गिदिर बैसोनि मानसिफोरखौ उन्दै बैसोनि सुबुंफोरा खुलुमना सन्मान लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बैसागु बरायनाय गेवलां मोसानायजों सानजौफु 1 रिंगायाव गेवलां सावरायमेल जथुमा खुंफुंनाय हाबाफारियाबो जागायो। बे सावरायमेल जथुमा खुंनायखौ आफादगिरि मासि लाना सामलायो माथियादल गुदि फरायसालिनि फोरोंगिरि पियरि महन ब्रह्म बिथाङा। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो साहित्य एकाडेमि एवार्ड बान्था मोनगिरि आरो परबतजरा जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारि बिथां आरो क'क्राझार जिल्ला आबसुनि लेङाइ आफादगिरि खाम्फा बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां समाज सिबियारिफोरा बे मेलाव बाहागो लानानै जाफुंसारहोयो। परबतजरा महकुमानि सिङाव थानाय माथियादल गामि बे गामिनिफ्राय थांनाय 9 बोसोर सिगांनिफ्राय गामिनि जे अबस्था थासारिफोरखौ नायनानै गामिनि जे गोरों गोरा इन्टेलेक्सुवेल सानसुमै बिथांमोना जौ नागार सान बे हाबाफारिखौ लाबोदों आरो दिनैबो गुथि जौ नागार सान हिसाबै बेवहाय फालिनाय जादों। गामिनि गासै रायजो राजा गासै फरायसा आरो बिथांमोनखौ लानानै आंबो बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेनि गेजेरजों मोनसे मोजां मेसेज बेखौ दिनै जोंनि आसाम नाङै बा भारत नाङैनो बिथांमोना होबोदों। दा बे गामिया मोनसे टेलेबलेफ 76 न'खर फेमिलिजों बेवहाय 300निबो बारा सुबुं बेवहाय बे गामियाव दङ। दा जोङो दिनैहाय मानो बे हाबाफारिखौ लानो गोनां जाखो बा दिनै बे गामिया मानो लानो गोनां जाखो? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय जोंनि समाज जोंनि जे थासारि बेखौ फोजोबनो थाखाय बा फोस्राबस्रांनो थाखाय बा जोंनि समाजखौ मोजां मोनसे लामायाव थासारियाव लाबोनो थाखाय हाबा मावबोदों। दा बेनि सिगां जोंनि गेजेरावहाय जे फोजाबोनाय बा फोजाखांनाय बर' समाजखौ बर' जाथिखौ बा गुरुदेब कालिचरन ब्रह्म मानब गेदेर बिथाङा 1800 जोबनाय फारसे बा 1900 जागायनाय फारसे बर' समाजनि थासारिफोरखौ नुनानै मोनसे जांख्रिखांनाय लाबोदोंमोन धोरोमनि गेजेरजों। दा बे बिथिंखौ नायनानै दिनै माथियादल गामियावबो गोबां हयथ' बेबायदि माखासे जौ लोंनायनि गेजेरजों गाज्रि मोनसे थासारियाव फैबायमोन। बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों दिनै गुथि जौ नागार सान फालिनाय बा बावहाय फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जानगाराव थानाय बे हाबाफारिखौ लाबोनायनि गेजेरजों बे गामियाव गोबां माखासे सोलायनाय फैदों। थासारिखौ जों मोनसे मोजां परिस्थितियाव मोनफैदों। दा जों बर' जाथि हारि हिसाबै बेखौनो नुबोदों आरो जारिमिना बेखौनो खिन्थाबोदों। जों बर' जाथि हिसाबै जों मोननै बिथिंजों जोङो जुजिनो गोनां जाबोदों। मोनसेया जाहैबाय जों जाथि हिसाबै हारि हिसाबै बे बुहुमाव बे ओनसोलाव जों थांनानै थानाय अरायनि थाखाय जायनि थाखाय जाथि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोङो सोमावसारबोदों बर' जाथिया। बे रमान हांखोनिफ्राय लानानै आलादा जोंनि जे रायजो जोंनो मोनसे बिथा नांगौ बेखौ लानानै जों सोमावसारबोदों। बेवहाय गोबां मुंख्लंफोर जाबोदों। गुबुन मोनसेया जाहैबाय गाव हारसिङै थांनानै थानायनि थाखाय बियो जाहैबाय जौजों जुजिबोनाय निसाजों जुजिबोनाय जोंनि बर' जाथिया। दा बे बेलायावहाय दिनै जों मोनसे थासारिखौ जों मोनफैनो हाबाय। थांनाय गोलाव समाव जे बर' हारिया जौजों जोङो जौ लोंनायनि गेजेरजों बा जौनि गेजेरजों जोङो निसा बाहायनायनि गेजेरजों न'खर सिलिंखार जानाय मोनसे हारि हिसाबै जोङो मोनबोदों। दा दिनै बेखौ जोङो लासै लासै दानि जायफोर दिनै ससाइटि समाजखौ बा जायफोर दिनै माहारिखौ दैदेनबाय थादों बै आफादफ्रा लोगो नांनानै दिनै बेखौ फोजोबस्रांनायनि थाखाय बा निसा फेग्रा मुवाखौ फोजोबस्रांनायनि थाखाय लासैनो फोजोबस्रांनायनि थाखाय जे खामानि मावदों बियो हयथ' दिनैनि थारिखआव जोबोद मोनसे मोजां थासारियाव फैबाय। आरो बेखौ अराय सम जोङो जुदि समाज बेबस्थाखौ बा जौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जोङो गोजानाव दोननो हायोबा जोङो फैबाय थानाय समाव लासैनो बर' जाथि हारि हिसाबै जोङो दावगानो हागोन। मानो होनबा जौआ ओरैबायदि मोनसे जे जिनिसखौ जों बाहायोबा बे न'खरा दंस' जायो लोगोसे जोंनि जे खामानि दामानि मावनाय बियोबो लेहेमेया जालाङो। जायनि थाखाय जोङो जौगानायावहाय
उनथिं जोंखौहाय सोरबा बोगथानाय बायदि जौआ जोंखौ बोगथानानै दोनो। जोंनि न' सुंसेयावनो थानाय जायफोर दिनै हारिफोर दिनै इन्डिया इन्डिपेन्डेन्ट मोननाया 1947आव मोनदों। बे इन्डिपेन्डेन्ट मोननायनि उनाव दिनै भारत उदांस्रि मोनखांनायनि उनाव जोंनि न' सुंसेयाव थानाय बेंगलिफोर असमियाफोर दिनै बिराद गोजौआव दावगाबाय बिथांमोननि हारिया बिराद गोजौआव दावगाबाय। नाथाय जों दिनै एखे हादोराव थानानै एखे जायगायाव थानानै जों बर' हारिया जौ लोंनायनि थाखाय दिनै जोङो जौगानायावहाय जौगाबाङा जादों। दा बेखौ दिनै बुजिनायनि गेजेरजों जोंनि दिनै ससाइटि समाजखौ जायफोर दिनै बेंबोदों खांबोदों बाबोदों बिथांमोनहा लासै लासैनो बिनि सायाव एवारनेस होनायनि गेजेरजों लासै लासै जोंनि जौ लोंग्राफोरनि गेजेरावहाय खमायबोनायखौ जों नुनो मोन्दों। दा दिनै जों जुदि ट्रेडिसनेलि भाबै बेखौ जों बाहायबोबाय थायोबा बाहायलांबाय थायोबा नाथाय जों माब्लाबाबो बेखौ जोङो समाज ससाइटिखौ जोङो फोजौनो हानाय नङा। इडुकेसन फारसे जोङो दावगाहोनो हानाय नङा। आबाद फोथाराव जोङो दावगाहोनो हानाय नङा। रांखान्थि बिथिङाव जोङो दावगाहोनो हानाय नङा। गुबुन बिथिङाव जों दावगाहोनो हानाय नङा। ओंखायनो जोङो बे जौ फेग्रा मुवा बाहायनाय आरो गासैबो बिथिंखौ जोङो गासै सुबुं माहारियानो समाजनि सुबुं माहारियानो दायथ' लालायनायनि गेजेरजों जोङो फोजोबस्रांनो हायोबा गैया खालायनो हायोबा फैबाय थानाय जेनेरेसना बेखौ जुदि जौआ माखौ होनो बा लोंग्रा बुस्थुआ मा फेग्रा बुस्थुआ मा बेखौ जुदि बिथांमोना मोनथियाबा अब्ला मोनसे ससाइटि गामि ओनसोलावबो मोनसे कम्पिटिसना फैगोन। सोलोंथाइनि कम्पिटिसन फैगोन, गेलेनायनि कम्पिटिसन, रांखान्थि सोरजिनायनि कम्पिटिसन, गुबुन बिथिंनि कम्पिटिसना बादायलायनाया अब्लासो फैनो हागोन। दा ओंखायनो जों जायफोर दिनै ससाइटि समाजखौ बेंदों खादों बिथांमोना मोनसे रेसपन्सिबिलिटि लानानै बे फेग्रा मुवाफोरखौ जोङो गोजानाव दोननो हायो। थारमाने जोंनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाया देग्लाय जों 9 बार जाबाय बा 9 बार जोङो बेखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंदों। गिबियाव जों उन्दैफोरखौ लानानै माने फरायनायखौ लानानै बादायदों। सोर बेसेबांसिम रोंगौ रोङा साहस बारायनाय बेफोरखौ लानानै बादायदों। दिनैहाय माने मोनसे फोरबो आरो जोबथा खुंदों। बियो फेग्रा मुवा नागार सान बेखौ फालिनाय जादों आरो बेजों लोगोसे बैसागु बरायनाय। दिनै जोङो मोसागोन, रंजागोन, फालिगोन आरो जायफोर माने जौ लोंबाय थायो बिसोरखौ जों बुजायबोदों जाहाथे जौआ जोंनि थाखाय बर' हारिखौ गादबग्रा होननानै जों दिनैसिम मोनदांबोदों आरो गोदो गोदाय बर'फ्रा सानब्रै सानबा 6 दिन 7 दिन जौ लोङोमोन। हाबा हुखा साराद' बिदि खुङोमोन। समाय नस्थ' खालामोमोन, थाखा फैसा नस्थ' खालामोमोन, देहा नस्थ' खालामोमोन। बै जिनिसखौ नुहुरनानै जों इयुन जोलैफोरखौ जाहाथे बैनिफ्राय गोजान जायो बेखौ नोजोर होनानै जों बे खामानिखौ मावदों आरो। फुंनिफ्राय मा आयदाया बेहाय जाफुंदों? फुङाव जों जयग' होबाय। गुरुदेबनि बोसोनजों नेमखान्थिजों बेखौ जयग' होखांबाय आरो नै दा गेवलां मेल बेखेवबाय। जों बेखौ मानो फालिनो गोनां जाखो, जौखौ मानो नागारनांगौ, जों बेफोरनि थाखाय बै इयुन जोलैफोरखौ जों बेखौ बुजायलांनो सेस्था खालामनानै बे मेलखौ खुंनाय जाबाय आरो। इयुनावबो नोंथांमोना बे बैसागुखौ फालिलांबाय थागोन नामा? जों बेखौ लांबाय थागोन। जों जेसेबांसिम थांनानै थागोन, जेसेबांसिम गोहो दं, इयुन जोलैफ्रा सोलोंनानै बेखौ मावो ना मावा जों बेखौ बुंनो हाया। खिन्थु जों जेसेबां सोलिगोन बेखौ जों मावलांबाय थागोन आरो। दिनैनि बे हाबाफारिखौ सोरनिबा मददजों खुंदों ना रायजो राजाफ्रानो जुथायै? बियो रावनिबो मदद गैया। जों रायजो राजानि गोसो जानानै आरो साहसजोंनो जों बेखौ खुंनाय आरो सायसे जों दान होलायो जेजोंनो जों बेखौ खुङो आरो। आलासि महरै सोर बाहागो लाफैदों? आलासि महरै जोंनि साहित्य सभानि प्रेसिडेन्ट दं, पद्मजरा साहित्य सभानि प्रेसिडेन्ट दं। बेयाव एबसुनिफ्राय फैदों आरो ब्रह्म धर्म आफादनिफ्राय फैदों। दा मोनायाव हारिमु बादायलायनायफोर बेयाव हारिमु बादायलायगोन, उन्दैफोरखौ मोसाहोगोन, सेंग्रा सिख्ला रंजागोन मोसागोन, बेखौ खुंगोन आरो जोङो बैसागु बरायनाय हिसाबै।